खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आङो लासै लासै रायलायनायनि जाहोनानो जाहैबाय दा जाहैबाय हर आरो बेबो हरनि 12 बाजि बे समावहाय आं मानो स्टार्ट खालामखो व्लगखौ रिजोना जाहैबाय आंनि रुममेटनि बार्थडे दङ आरो फारसेथिं गथ'फ्रा उन्दुबाय नालाय ओंखायनो लासै लासै रायलायदों दिनै जाहैबाय 25 December माने क्रिसमासबो ओंखायनो आङो बयनिसिमबो क्रिसमासनि गोजोन हामलायनायखौ बाहरखाबाय आइ होप क्रिसमासआ नोंथांमोना मोजाङैनो थांदों जानांगौ माने ब्लगआथ' उनावहाय फैगोन नालाय ओंखायनो आङो बुंखाबाय आरोना नोंथांमोनखौसो नोंथांमोननि क्रिसमासआ मोजाङैनो मोजां बारग'लांदों होननानै दायो जोङो केक हाहैनोसै बर्थडे गार्लखौ सरप्राइज होनसै सरप्राइजथ' माने मा बेखौथ' देलायनानै थानो होखानाय जाहैबाय आरोना मिथिखायो जे 12थायावहाय विश खालामगोन होननानै दायो जोङो बेखौ विश खालामहैनोसै आरो केक हानोसै जेबोथ' साजायनाय जायासै नै बेल' आरोना हेपि बार्थडे बेखौ लिरनाय जाबाय दायो जोङो बेहाय बसायनोसै बार्थडे केकखौ बार्थडे केक लाबो oh my god wow मोजांलै ओरै होनसै ना बार्थडे गार्लखौ खिन्थु जोङो बायहेरायावहाय थांनो थिनथ'दों आरोना बेखिनिखौ प्रिपेयार खालामनांगौ नालाय ओंखायनो दायो आङो बार्थडे गार्लखौ बेबो येल्ल' गस्लायाबो येल्ल' गानहोदों Happy birthday to you Happy birthday to you Ini pakai dia Udah sampai Biku bisa ada Ini ada birthday dia aja penuh Next morning दिनै जाहैबाय 25 December लोगोनि बर्थडे मैया हरावहाय केक हाबाय ओमफ्राय दिनैहाय जों जागोन हांसो बेदर माने लाबोखादों हांसो बेदर ओमफ्राय बर्थडे गार्लआ संबाय खुमब्राजों दाहाय जानोसै जोङो ओमफ्राय आं गोजौआवहाय नै जि लामनाय फैदोंमोन आरोना बाट let me show you something दा नै गुवाहाटीनि वेदारा माबायदि दिनैसो माने खुवा खुनाय नुदों आरोना दासो गोजां बोथोर बायदि मोन्दों नङाबाथ' बेहाय गरमसो मोनोमोन आरो दिनै गोजां बोथोर बायदि मोन्दों ओमफ्राय बैहाय डन बस्क' दङ दिनैहाय क्रिसमासनि सेलिब्रेसन जागोन खोमा नायनोसै मोनाबिलियावहाय लाइट फोजोंबा देखाय हरनो हायो ना हाया नोंथांमोननो ओरैनो फुरा खुवा जानानै दङ ओमफ्राय दायो टाइमा जाहैबाय 11:30 स्टिल माने बेबायदि बोथोरा माने बिलिभ जायाखै माने फुं जानाय बायदिसो मोन्दों दासो माने खुवा खुबाय मोजां मोनबाय बाट आं मिस खालामदों न'खौ मानो होनबा गोजां बोथोरावहाय अमा सावनानै जानाय लेट्युसजों मिस खालामदों बिरादनो आरो मैगं थाइगं फ्रेश खानानै संनाय मानाय निहिर गानाय मिस खालामदों आरोना बेनोसै टाउनाव थाबाथाय गामिनि थासारिखौ मिस खालामहरो ओमफ्राय गामियाव थाबाथाय टाउनावहाय जेरैबायदि जोङो नांगौबानो बिनानै मोनो नांगौबानो थांनानै मोनो न'आव थायै अर्डार खालामनानै दसेनो सफैयो मैगं थाइगङानो जा जायखिजाया जिनिसानो जा गामियावहायबा ओरै जाहैबाय गामियावहायबा फ्रेश बारहावा फुरा लांदां खारला खारसि खालामनो हायो बिथिं थांलाय बिथिं फैलाय बाट जोङो नांगौबानो जिनिसखौ मोना अर्डार होनानैबो मोना फारसेथिं मोजांबा फारसेथिं गाज्रि फारसेथिं मोजांबा फारसेथिं गाज्रि नै खुमब्राजों हांसोजों दायो जानोसैयानो जोङो ओमफ्राय फंबाय मोनाबो सफैनोसैयानो जालुकबारि मोनफैबायनो दायो जों जाग्रोना लानोसै गथ'फ्रा उन्दुनाय समावहायनो बिनि उनावहाय रायलायफिनसै नै जों दायो फैदों डेकाथलनावहाय बिराद भिर सेल सोलिगासिनो दिनैसिम आरोना ओमफ्राय नायनोसै जोङो मा लानाय जायो जाया नै बिसोरो बिराद भिर दिनै टेटनि जिनिस लानो गोसो जायो होनदां I see it बेसेबां 1600 जिरायना नायदो ये रिधिमाया जिरायबाय बोले रिधिमा वा प्राइसआ बेलाय हाई सिट लिरनाय दङ 2000 वाव जिरायनोसैलै मेंबाय ने जिरायनोसै जोङो मेंबाय
लोगोआ माबा माबि नायगासिनो दङ जों जिरायबाय जोंहा बैसो जाबाय नालाय ओंखायनो जुथाया सेन्देला गानहोनांगौमोन जोंहा नै दुस्ट' स्टार्ट जाबायनो जोंना दुस्ट' स्टार्ट मा थाबायनो रोंगोन मारै मानबायखो मारै जाखो थाबाय मानबाय मामा थाबायद' गसं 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 gosong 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 Taneesha malah nih dengan mama mama mana enggak Taneesha mana enggak Misra godan malu nih kayak masang mending ada lega akun sedikit deh akun ya Baik nih apa kok? Mama, no. नै जोङो बे चेयारखौ लानो सानबाय गंसेल' लागोन सानदोंमोन बाट नै जोंना सानै दङ ना that's why गंनैखौबो लानांसिगोन आरो जा मोजां जिरायनानै दङ नै Taneesha Ridhima लानोसै ना बेखौनो लानोसै लानोसै गाव जिरायनायखौ मोनलाना नोङो नैबे फिसा गंनैखौ लानोसै जोङो उनावहाय गिदिरखौ लानोसै आंथ' केम्पिं खालामनाय जिनिसखौसो लानो गोसोमोन बाट दा लाथ'ला लानो होननानै फैखायाखैमोन जों बेरायफानोसो फैदोंमोन ओमफ्राय दिनै जाहैबाय 4th Saturday ओमफ्राय मैयानो जोंना रुममेटआ थांबाय न'आवहाय जों थाङाखिसै गथ' गथाय लानानैहाय माने लाग्रा गैया नालाय ओंखायनो थाङाखिसै आरो गोबाव बन्द मोनबाथाय थांसै दायो नै माने जोंनि लोगो सासे फैगासिनो दङ क'क्राझारनिफ्राय बेयो जाहैबाय दाख्लिल'सो हाबा जानाया आंनि लोगोआ मेट्र'नि जानाया बेयो फैगासिनो दङ बिसोर मरिगावआव थांगोन ओंखायनो आङो होनबायखि जोंनाव दसे सम हाबलांदो होननानै लोगो हमनायबो जायाखै हाबायावबो थांनो मोनासै नालाय ओंखायनो दा बिसोर फैगासिनो दङ सफैनोसैयानो ओमफ्राय जोंना सानैयाथ' दाबो उन्दुवाखै मा खालामगोनथाय दा आलासि फैबा मिथिला आरो बिराद मोसाबाय गेलेबाय दासिमबो नै गेलेगासिनो दङ मामा बेजोंसो गेलेनोसै मामा देलाय मोसालाय हेपि दे Ridhima मोसा आयौ बिदिसो मोसानाया सेस दे मोसा ये बा दे मोसा दानाबा बिसोर खोरखि खुलिबानो खोरखिजों जिनिस गारहरो ओंखायनो आङो खोरखिखौनो खुलिला मटर फिथाइ गारहरदों बिदिनो लासै गावसिनि गस्लाफोरखौबो गारहरगोन माबा माबि गारहरगोन ओंखायनो आं खुलिलानो बिथिंजायनिखौ मिनिदोंसो नोङो मिनिदोंसो ओमफ्राय बिसोरनोथ' गिफ्ट जेबो होनो हानाय नंला आङो माने बायहेरायावबो थांनो मोनासै रुमाव मानसि थानायमोनबा थांनो होगौमोन आरो गिफ्ट लायनायावहाय राजाया हारसिं थाङाना ओंखायनो माने जेबो बायनाय जायासै आरो ओमफ्राय अनलाइनबो बिदि थाबनो सफैनाय जेबो मोना बाट आङो नै बेखौनो होबाय आरो अर्डार बुके बेखौनो होनोसै उनावहाय मालाबा मोजां गिफ्ट होनोसै र' दाहाय आलासिनो होनांगौ बेनि उनावसो दांनो मोनगोन दे Taneesha बैखौ लाबो मुजे लाबो थां लाबो गुड मानिखायो जोंना Taneesha गुड गार्लसो आब'नो गान होन आब'नो गान होन हेल' ओइ सफैबाय मन्दिर नुदों दा औ बेजोंनो र' थांगौ नै सफैबाय बुदो नायनो आं मानसिखौ मादैयानो Ridhima मेङाखै बिदिनो साखायाबोनलै बेनो लोगोआ सफैबाय नै हाबायाव थांनो मोनासै सरि दे फैयाखै गावसिनाव मेथरि जादों ओमफ्राय आंनाव फैयाखै बेनो जा बोरैबा मोनबाय जोङो थांनो मोनैनि अरेन्ज जायो बिसोर दयबो जाबाय जानो सानाव ससमाखौनो अबाव दोनखो गैला बावबाय दा मा खालामनो नै बानजाबाय नै मादैजों ससमाया नोंनिखौसो लाखिगारगोन आं बाराबा पावार एखेबा गैया सोखायाखै आङो दा अबाव गालांखो आङो ससमाखौ बिसोरसो दोनखुमाबाय नामा मामा ससमा नुदों
ha ससमानो खानाय थेबाखैथ' बो गैया गिफ्टबो बायनो मोनाखै congratulations थेंक इउ welcome दाना हाबायावबो हाबायावबो थांनो मोनाखै गिफ्टबो नै मोजाङै होनो मोनासै दा ओंखामबो जाहोहरनो हाला जालांलानो थांबाय लोगोआ बिसोर दायो मरिगाव थांगोन नालाय ओंखायनो दाबो ओंखारलांबाय ओमफ्राय जेबोथ' जाहोहरनो हायासै पिज्जाखौनो जाहोहरबाय पिज्जा फ्रेन्च फ्राइसखौ न'आवनो रुमावनो एवबाय आङो माबा फ्र'जेनखौ बायनानैहाय ओमफ्राय बिसोरबो मेथाइ लाबोदों फिथा लाबोदों लारु लाबोदों खमला लाबोदों जाबाय उदैयानो फुल जाबाय दायो ओंखाम जानो हागोन ना हाया मिथिला आरो सासेयाथ' जायाखै दिनै खुवाया नै माय गड जा खुवा थान्दाथार माय गड गिलुबालुसो दिनैनि खुवायानो नुलायाखै बै थिंजायनि बिल्डिंखौ बे खाथिनिखौल' नुदों बै गोजाननिखौ नुहुराखै बिल्डिंखौ गुड मर्निं सिखारबाय जोंना पल्टनफ्रा गुड मर्निं नङालै मामा हरसो होनो होला बेखौ हरथ'वा दे फुंनि साहा बानायलायबाय नै दिनैना खिन्थु स्पेशल जागोन साया मानो होनबा आङो मोनसे सापात बिहरदोंमोन आरोना बेयो जाहैबाय इलाइसि गोनां आरोना ओमफ्राय दा मोदोमगासिनो साया लोंनोसो लुगैथारबाय आङो ओमफ्राय सासेयाथ' बिराद लोंनो लुगैबाय आरो ओरैजाय गेलेगासिनो दङ बिसोरो नै बे मैला डन्ट माइन्ड आरो नोंथांमोना मिन्थिखायो गथ' गोनांफ्रा मारै जायो होननानै नै जाफैद' लोंफैद' दिनै जाहैबाय सानडे इट्स मानडे खमलायाबो जा दङ नै मैया दशमी होफैनाय जा बियो खालि साहा गोजा जानाय जिनिसखौनो जायामोन जेबो न'आव थांसै बेलागुर बानायनोसै नोङो नों थांग्रोनानै बेलागुरखौ बानायग्रो ओमफ्राय मारै बानायगोन ओरैनो नामनिल' नै मोनलायबाय मबाइलखौ केमेरा खेबलायनोसैलाय बिफानि आखलानो हाबदों बिसिनावबो गोदो बिराद केमेरा बायनो खालामथारोमोननो नोङो दावराव बिफाखौ दावराव मोनाब्लानो माने उन्दुलायनाय दा फिसाजोफ्रा लादों केमेरा खेबग्रा हामदों साला उनावहाय केमेरा बियै गाबबा मोसागोन आङो ओमफ्राय बाबायाबोथ' मोसाखागोन बेयो आंखौ बिदि खालामदोंमोन ना नोङो नै दानाबा नोंना गथ'फ्राबो होननानै बुंखागोन बाबाया आंहा मिनिबाय थानोसै आरो आं होमबालाय मिन्थिया जेबो